नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उगुरि ना बे स्कुल सेराव मोनसे गेवलां फोथार दङ दा बेवहाय बिथांमोना थाथ'नाय गैयि ओरैबायदि गोनां गैयि माने हिन्जाव गोनां आरो हिन्जाव गैयि बिथांमोना बेवहाय भलिबल मेच नांदों दा बे भलिबला माब्लानिफ्राय बेबायदि जाजेनना आरो दिनैहाय बबे मोनसेया देरहादों आङो बेखौ फंबायमोननिफ्रायनो गुबैयै मिथिनानै लागोन माने जोंनि बे उगुरि एरियायाव सानसेल' नङा उगुरि चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बे उगुरि एरियायाव सानफ्रामबो जों हिन्जाव गोनां हिन्जाव गैयि जों भलिबल मेच नांबाय थानाय जायो बे मेचआवहाय मथा मथि सोरबाफोर जोंनि अनगायै दस्रा एरियानि नांनो फैयोब्ला मेच नांनो फैयोब्ला जोंजोंहाय फैनो हागोन जों एनि टाइम जों दस्रा पार्टिनि मानसि फैयोब्लाबो जों मेचखौ जों नांगोन आरो बेबायदि बेवहाय सोरबाफोर मेच नांनो गोसोब्ला दा बिनि गेजेरावहाय नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारफोरखौहाय बेयाव होजानाय जागोन नामा होजानाय जागोन बे कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन 7896469732 बे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट लाब्लानो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट उगुरि एरियानि हिन्जाव गोनां हिन्जाव गैयि मेच नांनायनि गेजेराव जों सोरबा कल खालामोब्लानो जों एक्सेप्ट खालामनानै जों बे मेचखौ जों गेलेनाय जागोन दा मोजां औ बेसेबां दामनि जों 30 खाथियाव माथो मबाइल सान्तिपुर आइलेण्ड हाबाय Long game. Karena ini aja. Eko ang dah speed hebokun dah. Mitzvah. Heba. Beku dandan. Laza beda. Oh, laza ya. Nah, ini kalau laga. Ini kulah ya. Ini kulah ya. Ini kulah ya. Be dua katra kusai laga nare ne. Tunggu. Oke. Okay. Danger shot. Eko ang kon tamsu henai sera benane. Subai. Hegasen. Eko kon tamsu khana. Kon tamsu khana bi bunai ko. De. De. Không làm thế này. Nơi. Lo dari itu lagan dah, statementnya. Bicara nama mana sampai darga opini doi punya. Nanti aksi ada hujung mana? Don't speed henani kena. Beper ko danger ke. Sini bara. Bukan ini. Ini kok singkaran ini pressure mana nana bara. Take ball.